खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थानोब्ला आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय आंबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सोमोन्दै भिडिअ लाबोनो नागिरदों ओमफ्राय बे स्टभखौ आरोना आंबो नुफेराखै ओमफ्राय माने भिडिअफोराव नुबाय थादों आरोना अनलाइनफोराव नुबाय थादों ओमफ्राय इउज खालामफेरनो मोनाखै आरोना ओमफ्राय जोंहा बे बिजावजालि आरोना आंनि आब' जायो ओमफ्राय बिसा लाबोदोंनो आरो बेनिफ्राय आंखौ दहयो माने नायनोबा होननानै लिंलांदों ओमफ्राय आं दा इसानाव थांनो नागिरदों आरो जोंहा बिजावजालि लाहानाव ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं सानबाय एसे शेयार खालामनो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय माबायदि बेनिफ्राय बयबो नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिखागौ जानांगौ सोरबा माने बांसिनानो मिथिखागौ सोरबा इउजबो खालामखांखाबाय जानांगौ बेनिफ्राय आंनि थाखाय दिनै फार्स्ट आरोना आं दिनैसो माने इउजथ' खालामनो मोननाय नङा मालायनिसो नालाय माने जोंहाथ' लाबोआखै ओमफ्राय थेवब्लाबो आं दिनै फार्स्ट माने नायगोन आरो मेगननि सिगाङाव ओमफ्रायथ' भिडिअफोरावसो नुबाय थादोंमोन नालाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो ओमफ्राय बेकग्राउन्डआ बिराद माबा आरोना मेसि जादों आंनिया बिराद बुस्थु दं इनि सकेसफोरावबो बिराद बुस्थु दं कार्टुन माबा माबि अर्डार खालामनाय माबा माबिफोरनि कार्टुनफोर दंलाबाय फ्लिपकार्टनि ओमफ्राय बेफोरखौ इगनर खालाम लोगोफोर ओमफ्राय इथिंजायबो मेसिन माबा माबि दङ रुमाव बेनिफ्राय बाहेराव एसे दोमैलु जाना दं आरोना अखा हानाय बोथोर नालाय बेनिखायनो न' सिङावनो आं भिडिअ इन्ट्र'खौ होबाय स' दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय लामानिफ्राय दै गोसा अखा हाना होनानै थांफिनसै दसे थानानै थांफिननांगौ एसे जोंहानि एसे गोजानाव जायो आरोना न'आ ओमफ्राय ससे थांनांगौ आरो नै साथा ताता सिबाय ससे साथाखौ इयाव दोनफैबाय ओमफ्राय गेजा गोलैबाय मोनसेया अखाया गोसाथार हाबायना लामानिफ्राय खारबोफिनबाय ससेसिम थांदोंमोन आरो ओरैजाय थांनांगोन नालाय ससे थांनायावनो जि जाम हाना होबाय ओमफ्राय फैफिननांबाय बोथोरानो जि लासिं सिंखा गाइस नायलाय सान्दुंसो दुंबावबाय अखा होनना दावराव जागासिनो सान्दुंसो दुंबावबाय नै होमबाबो एसे एसे थाइफ्रिगासिनो जि लासिं सिंखा बोथोरानो मा हा लायाखै जि ओंखारनो गिखायो भिडिअआवनो सोरबा जागोन बायदि जै दावराव जाखायो जोंखौ लाना जरखायो माने सान्दुं दुंदो ओमफ्राय अखाबो हादो साथा लायाबा सिजागोन माने ओमफ्राय अखाबो हादो सान्दुंबो दुंदो बोथोरानो माबायदिखाय दसेनो जोंहाथ' माइबो लामबावदोंसोनो लोगोफोर दिनैयो ओमफ्राय आधा घन्टासोल' लामनो मोनगाबाय माइखौबो ओमफ्राय दसेनो थिखोफिनजोबनांबाय फुङाव एसे सान्दुं दुंगोन बायदि दुंना होबाय ओमफ्राय दसेनो बन्द' जाना होबाय नै दै थालायलायबाय दै माबाबो मोनहैसिगोन खाथिथार नै मोनफैबाय इनिसानाव सोरबा दंफैखोमा इसानाव मानसिफोर आबैनो आबै जि मोजां दंखायो दे हिरामति नामा हिरामतिनो हिरा ओइ माबा जानोसो नागिरदों इयो नालाय मा दौगोन नोंलाय आंलाय दालाय जेबोआनो गैया हिरा मोजां दोनखादों इदिनखा मालायनि इउज खालाम सोरनिबा होनदों खोमा गाइस नै स्टभआ माथो नर्मेल स्टभ बायदिसो ना नर्मेल स्टभ बायदिसो आरो ओमफ्राय नै बे सुइच दं खोमा जि गाहायाव गंनानै खालामनांबाय आं भिडिअखौ बनखौबा मायाव सोयो नै इखिजा होगोन ना इखिजा बन होनानै ओमफ्राय इयाव जोंसिगोन आरो चार्जबो होनांगौ हांगारखौ गारबाय थानांगौ
नायबावसिगोनसो नै आब'आ नै प्लास्टिक होदोंना बेलेग माबा माबि लेखा बिलाइफोरजोंबो सावजायोना आराम बे बन होगोन ना होआ नों दा इयो चार्ज दंखायो नालाय ना लासै जोंग्रोबाथाय खामलांगोन खोमा आरो बारा गोसोम जाया बुरजा ओंखाम संजाथारगोन आरो साथिजों संजायो पेपारजों एसे माबानानै फोजोंना लाग्रोनांगोन देस्लायनांगोब्रा देस्लायनाङाबा मारै हरजोंनो ओइनो बनाबो जि मोजां हाना दोनदों मालाय आवाथि सावनाय बायदि हरमारगोन ना बन गोलाव थसे थनै होनानै दोनबाबो आराम जागोन ना इजोंनो बेखिनिजोंनो दा साबो जागोन ओंखामबो जागोन आयौ ओ माने हांगाराल' थाबाबो जागोन खोमा माने अरखिजोंनो जाबाय थागोन नामा माबे अरा जोंबाय थागोन ना बै नैयाव अन खालामग्रा नै अ माने फांखा फेन दङ माने सिङाव ना दङ ओमफ्राय इयाव बेटारिबो दं बे बेटारिनि थाखाय लाइटजों चार्ज होयो इयाव चार्ज होयो आरो चार्ज होयो बेनो इयो सुइच 1 2 3 सिमहालागै दङ खोमा ना 3 सिम दङ 3 सिम दङ जोंहानो मोजां जागोन मानसि बुरजानो एबार साहा लोंनोसै स्पेसियेल लोंबाय बायना लानो हागोन जोंहा बायना लानांसिगोनहाय मोजाङानो जामारदो साहा फुदुंबाय नै स्पेसियेल साहा लोंनोसै नै बे स्टभनि इलेक्ट्रिकेलबो होनजाला इखौ मा इलेक्ट्रिकेलबो होनजाला ना इलेक्ट्रिकेल स्टभबो होनजाला होमबाबो चार्ज होयो नालाय थेवबो थांसिगोन आरो बिदिनो एसे सूर्य टेस्ट बेखौ माने खोमोरनानै दै गारबाबो आरो इखौ अन खालामबानो सलायबाय इखौ खोमोरबाथाय दै गारनांगो जेनेबा दै होजायो आरो खोमोरनानै हांगारखो मैलेखौ हांगारखो दैजों बख'यो आरो बेयाव माबाया हांगारा बुरजा जाबाथाय नैजों ओरै सलायो आरो बै गयो आरो ओइ सिंदो गसिगोन आरो ना ओइ गुदुंजो गसिगोन हांगारा गुदुं दं नालाय बेयाव गसिगोन आरो दैजों गसिगोन आरो ओमफ्राय अफ खालामबाथाय नैयाव बेखौ अफ खालामनानै ओमफ्राय दै सारस्रिना होनांगोन नामा होनबा नों बनखौ दोनफिनबा दैखौ दा सारस्रिना दोनफिन गोमोरबाय खिबाय नै खिसा उल्था जाबाय देलाय ओरै खालामना होलाय आंनि खिजा ए नेल पलिसबो फोनलायलायदो नेल पलिस रोंसोगारो आइ जा हिरा नै एसे मोजां बाबाय नेल पलिस होनलायलायनाय जाखो तो गाइस नै जोंना साया मोनबाय आरोना दहायनि थुख्राथाम बनजोंनो साया आरामसे जाबाय इनिफ्राय नोंथांमोनाबो बायना लानो हागोन आरोना लोगोफोर बे स्टोभआ बिराद मोजां आरोना आं बिराद मोजां मोनदों मानोना बेयो चार्ज होनांगौ आरो थेवबाबो मोजाङानो बेटारिबो दङ इनिफ्राय थथाम बनजोंनो आरामसे ओंखाम ओंख्रिबो मोनजोबनो हायो आरो बेस्ट पार्टआनो जाहैबाय बेखौ लानानै जों जेराव मेराव संहैनो हायो आरोना लोगोफोर स' नोंथांमोनाबो नांगौबा सोरबा बायनानै लादो साहा लोंनानै ओंखारबोबाय सान्दुंआबो जि दुंबाय दहाय अखा हानानै दा सान्दुं दुंफिनबाय
बेनिफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। बाय बाय।